नायदो आरो दिनै नेट गैयाना जाबो मेथाइसो गोलोमफ्रुजोब्बाय गुवाहाटी गार'गुलि हाजोआव पिकनिक प्लेस बे जायगायाव दिनै नेट गैयाना बिनि थाखाय माबायदि मानसिफ्रा हाग्रा सिं सिं टाइम पास खालायनो फैदों सिगांथिं आं देखायलांसिगोन नायलांदो रायजोफ्रा गिनानैथ' सोरबा सोरबा हाबनाय नङा ओरैबायदि मानसि आरो नायलांबाय था रायजोफोर सिगांथिं दिनै नेट गैयैयाव माबायदि जादों मानसिफ्रा हाग्रा सिं सिं नाय नों बाब हाग्रा सिं सिं नुबाय हाग्रा सिं सिंनो मानसि हाजार हाजार गावबागाव पार्टि आरो ओरै बेयाव दामगासिनो दं माने ओरैबो टिम मोनसे ओरैथ' लाजाया आरो एसे गोजौआव दङ जों थाङासै ओरैबायदि माने गरम आरो ओरैबायदि माने हाजो सिङाव नालाय गोलोमजोब लोंनायानो लोंनाय फाग्ला जागोन दे दिनै नेट गैयाना दैयाबो गोग्गोथार सावदों बानलु बाथोन सिख्लाफोरबो दंफैयो ओइनो हाजार हाजार मानसि सिख्ला जानाय हाजो गेजेरबाबो सिख्ला फैयो आरोना बेयाव शिब मन्दिरबो दं आरो बाब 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 नायना माबायदि मोनदों रायजोफोर आरो हाजोनि दै गनाय गरमनि थाखाय माबायदि दं नै उन्दुनानै औवानि दालां सेंग्रा सिख्ला माबायदि दुगैदों नायदो हाजार हाजार मानसि नायदो ओइनो सेंग्रा सिख्ला दुगैदों बाब नायदो मालाय माबायदि दुगैदों मालाय थुखैलायगासिनो हनै थुखैलायबाय थादों मालाय आरामनो नायदो हाजार हाजार मानसि नेट गैयिनि थाखाय बुंनांगोन ना गरमनि थाखाय बुंनांगोन बुंस' हाला आरोना हाजार हाजार मानसि बेयाव फैबा बालाजिनि ओरै साहा हाजोथिं आरो साहा नङा खोलाहा सरि ओरै बाथौफुरि स्कुलजों फैनानै आइ चन्द्र मेडिकेलजों सिद्दा फैबा मोनगोन आरो मानसिया मानसि फैगासिनो नै खालि लोंनायल'लै दिनै गावबागाव दुगैनाय आरो नायदो दा रावनिबो आखायाव मबाइल नुवाखै आरोना नेट गैयाना रावनिबो आखायाव मबाइल गैया दा खालि दुगैनाय लोंनायल' आरो नायदो बाइकफ्रा नै बाब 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 मबाइल नुवाखै रावनिबो आखायाव दिनै रावनिबो आखायाव मबाइल गैथ'आ आरो खालि लोंनायनि बथल आरो नै लोंनाय बथलफ्रा नै नायलांबाय था माबायाव रावनिबो आखायाव मबाइल गैया दिनै खालि दुगैनाय लोंनाय नाय गोजौआवबो गाहायावबो बाइक नायदो हाजार हाजार बे गोजौनिफ्राय एसे खिथानि शिलं टाइप नै बा मानसिफ्रा
ओरैबायदि मानसि आरो खना खनला मानसिया मानसि गुवाहाटी गार'गुलि पिकनिक प्लेस बियो हाजार हाजार मानसि जायगायाबो बिराद मोजांखालै जायगाफ्राबो नै सिख्लाफोर फैगासिनो आरो फरेनार खोमालै बिसोरो फरेनार जानो हागौदां बाब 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 जायगाफ्रा नै बिराद फाग्ला सार আজি नेट सेट নোহোৱা কাৰণে মানুহ আহিছে নেকি मबाइल नेट बन्द কৰা কাৰণে गारि गिदिरखौ बैयाव दोनबोयो बाइक दहाय बांसिन दंमोन आरो गारिया दा मानसिफ्रा टाइम जाबायना 4:30 जाबाय ओंखारलांगासिनो दं दहाय 1टा 2टा बिसोराव माने एकदम गारिया एरायबाबो एरायथ्र'नो हायामोन आरो ओरैबायदि गारिमोन दाबो मथा मथि बाइकफ्राथ' 1000नि खाथियाव दं आरोना बाइकआ ओरैबायदि बाइक गोजौआवबो दंहैयो हाजो सिंमानि बाइक बाब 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 ओरैबोनि गारिनि खिथु उनाव बाइकआनो बाइक एकदम ओरै लामा लामा दोननाय गोजा आरो गारिफ्रा बे हाजो सिङाव आरो बाइकआबो बैनि गारिनि खिथु उनाव दंलाजोबो सारा लकेल सार बियो बे जायगानि लिडार गोलोमजोब्बाय हाजो सायाव नालाय जेरैबो हाजो बे हाजो सिङाव आरोना बाब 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 सानथामसो मबाइल नेटआ बन्द जानांगौबा मानसिफ्रा माबा साननैसो जुदि नेट गैयाबा मा जागोन मानसिफ्रा हमस' हाला आरोना रावनिबो आखायाव मबाइल नुवाखै दे खालि जुमाय बथल बियार बथल माने आरामनो मैला फुख'नाय नुदों गावबा गाव बिखुंनि मैला आथिंनि मैला गामाखालि सम मोनांगोन आरोना मबाइल दांनानै मबाइलखौ दांनानै सानफा थोलो हरफा थोलो मबाइलाव थायो नालाय नै नेट बन्द ना गासिबो माने आसुगुरनि मैला आखाइनि मैला गासिबो दिनै मानजिनाय नुदों आरो मानसिफोरखौ बियारा खाथियाव दङ आरो लोंग्राफ्रा दं आरो ओरैबायदि रावनिबो आखायाव मबाइल नुवाखै दिनै गावबा गाव माने मैला फुनाय गावबा गाव आसुगुर हालाबायनाय